दिनै 9 जुलाइ 2020 बिस्तिबार फैदो दिनै बेलासिनि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय बिकास दुबेखौ डाइरेक्ट फासिनि साजा मोननांगौ होनना माखासे सुबुंफ्रा बुंदों, नाथाय बिकास दुबेखौ जोबथेसालियाव दोननाय जासिगोन होनना मिथिनाय जादों। फासिबो होनो हागौ आरो थैजासिम जोबथेसालियावबो दोननो हागौ होनना बुंनाय जादों। लोगोसे जोंनि बे भारत हादराव गासै 50 लाखसो सुबुंफ्रा गाव गावनि खामानिखौ एबा जबफोरखौ गारनांगौ जाबाय, मानोना दासिमबो गेदेर गेदेर इन्डास्ट्रि, प्राइभेट कलेज, प्राइभेट स्कुल, प्राइभेट कम्पानिफोरा खुलिथ'वाखै। दा बेनिखायनो बिथांमोना गाव गावनि जबखौ गारथ'नांगौ जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि दायाव सलमान खान, एकता कापुर, करण जौहर आरो सन्जय लीला बांसाली बिथांमोननि सायाव केस होनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोननि सायाव दासिमबो जेबो दाय मोनैलाय बिहार कर्टआ बे केसखौ नार्भास खालामनाय जादों। माने दोनथ'नाय जासिगोन खोमा बे केसखौ। गुबुन खौराङा जाबाय कर'ना भाइरासजों बे जुलाइ दानाव बांसिन मानसि थैनो हागौ होननानै बुंदों। जोंनि बे इन्डियाआव दिनैसिम थैनाया गासै 21,129 जन जाबाय। लोगोसे अखिल गगৈ बिथांनावबो कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। बिथाङा जोबथेसालियाव लोमजागासिनो दंखायोमोन, लोमजाबाय थानायलाय टेस्ट खालामदोंमोन, ओमफ्राय पजिटिभ ओंखारबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेल, नोंथांनि फंबायनि बा नोंथांनि बिदानि चेनेल, नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालाम। गिबि खौराङा जाबाय गुवाहाटियाव मैगं फानग्राजों आरो मैगं बायग्राजों नांलाय खमलाय जादों। नांलाय खमलाय जादों माने बुलायलायनायानो जादों। खाथियाव थानाय मानसिफोरा हमथायाब्ला बिसोर थैलायगौमोन होननानै मिथिनाय जादों। माने मैगं थाइगंनि दामनि थाखाय जादों। मैगं थाइगंनि बेसेना ओरैबायदि जागासिनो दं गुवाहाटियाव, दा बेनिखायनो मैगं फानग्रा आरो मैगं बायग्राजों नांलाय खमलाय जानांगौ जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय बिरेमारि फिल्म प्रडाक्शननि ओंखारनो गोनां ट्रेजेडि, गोदान ट्रेजेडि मिउजिक भिडिअ, बेनि शुटिंआ सोलिगासिनो दं। एक्टरा नैबेनो आरो एक्ट्रिसआ नैबेनो। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय गुवाहाटियाव दिनैहाय 25 लिटार सेरेब हमजादों। सेरेबखौ पान्जाबारि एरियानिफ्राय लांनाय जादोंमोन होननानै मिथिनाय जादों। दा बे सेरेब बेपारिखौ बा सेरेब लांग्राखौ, सेरेब बेपारियाथ' सेरेबखौ लाङा, पाइकारियासो लांगोन। सेरेब पाइकारिफोरा सेरेबखौ न'खरनिफ्राय लांनानै बिसोरो साप्लाइ खालामनो नागिरदोंमोन, बेहायनो बिसोर हमजाबाय। दा बे सेरेबनि गारिखौ पुलिसफोरा लाखिनानै दोननाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बाय बाय।